नै हा गोसोमा बस्ता मोननै लाबाय लोगोफोर बुंनो हायासै आङो हाय लोगोफोर खुलुम हरलायबाय आंनि मोनसे गोदान ब्लगाव ओंखाम जानायनि ब्लग लाबोगोन लोगोफोर दिनै आङो खोन्थानोसै बेयो मा होनो निम बिलाइ एवनाय ओमफ्रायो भिन्दि ओमफ्रायो नाफामजों मैथा ओमफ्रायो नाजों आलु ओमफ्राय बेलाथि आं दिनै जानायनि ब्लग लाफानो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना इन्टारेस्टिं बानायलांबाय थाबानो जाबाय आरो आङो ओंखाम जाखांनानै हा लानो थांगोन आरोना न' लिरनो हा गोसोम माइरंबो लायगोन कन्ट्रलाव आं ओंखामखौ जाबाय थानोसै लोगोफोर बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय आंनि ब्लगखौ नोंसोर नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर आं जाबाय थानोसै हा बिदि जानोसै नै लोगोफोर बरिया आलु जहलजों नाजों जानोसै वाव बरिया माइरं लानो थांसै लोगोफोर एबार गोबाव लाइन जानांबाय ओमफ्राय थांबाय खैलाजुलिनिफ्राय ओमफ्राय राफाराफ्रा फैबाय ओमफ्राय एसे माइनाव सेन्टार बे थिनालि मोनोना बेयाव नङा हालायनोसै थाव फुदुंना मादों साइकेला जोंलायथारदों गोदान मोनथारदों हालायनोसै माबार ना जोंहा न' खाथियावनो गारियानो फासि फैलायबाय नै बोलोहा साइकेल सुबाय नै साइकेल सुबाय जा गारि गैया नालाय साइकेल बोरायखौनो सुसाबबाय बेखौनोबा अबेबा थांनोबा मोनबावासो माथो अखा दामब्रा होथारबायलै दहाय माइरं लायनायाव लोगोफोर हाब्रु नांजोबथारदोंमोन साइकेला सुबाय आङो नै साइकेल बोरायखौनो अनसाबनानै सुवाबानो उफाय गैला गारिबो गैया नालाय देनांसो लानोसै आं न' लिरनो हा गोसोम लायनो नागिरदों लोगोफोर हा गोसोमजों न'खौ लिरनोसै ओइ र' नेथ' आंखौबो जि मोजांलै लोगोफोर दैया नै दुगैनो स्राय स्राय दैया जोंहानि बारिखौ खुरखाजोब्बाय नै रायख' दैया औवाखौबो लांथारसिगोन औवाखौबो लांसिगोन कुन्तला कुन्तलु फैयै फैनानै सफारि दंफांबो मोनफैबाय सिखाजों जागोनलै दा हानानै सफारि दंफाङा नै ओइ मना गलांबाय माने हा लानांगौ मनाया हमथा सफारि दंफाङा नै दैयावनो दङ जानो गोदैथार एसे अरना जानाय नायनि र' गोथावथार बालाबाथिया मोनो लोगोफोर बे दैयाव बाला हबाथाय बालाबाथिया मोनो जेखाइ लाबोफाबा ना गुरलांनो हासिगौमोनहाय ना खारदोंमोन जिं जिं आस्रा सारबाबो मोनगौमोन ओइ थुनथुनु मेंबाय माथो आंलाय दैमा दैसा जिरि जिरि नै हा गोसोमा ये हा गोसोमजों
लिरबाथाय ओमफ्राय न'आ गुफुर जायो ना बेराया साफा गोबोरखि नांलाया बेखौ होबा सा गोसोमनो तापलंके बसागुन बसागुनब्रा Bosnya menil apa ini kufa? Ini anak kasih yang Ini aku kasih sekali hai. Kasih tadi. Lihat. Để con thà lấy. Ya. Mari con thà. Abang badi. Con thà bukan deh. Ini hari saudara ini pulang juga. Ini. Oke. Deh bye bye ini deh lagi Bye bye. Dan nasi deh. Kamu Gabon nufin baugen deh. kamu nungguin bangun. Bye bye hen. Bye bye.